खुलुमबाय जों दिनै फिन खेबसेबाव हरखाबै मोनसे प्रेस मिट लानो गोनां जाबाय जों बाक्सा डिस्ट्रिक्ट प्राइमारी टेट क्वालिफाइड एसोसिएशननिफ्राय जानानै बुंनो नागिरदों दा जोंहा बावैसो सिगाङाव सप्तानि सिगाङाव मोननै प्रेस मिट लालांखांबाय आरो दिनैबो फिन खेबसेबाव जोङो थार्ड टाइमनि थाखाय प्रेस मिट लानो नागिरदों आरो जोंहा इस्युआ एखेयानो दा जोङो माखासे बाथ्राखौ जोंनि प्रेस मिट लाखांनायनि उनाव मोनसेबो मोजां रेसपन्स मोनैयाव दिनै फिन प्रेस मिट लानो गोनां जादों जोंहा मा जोंनि इस्युआ मा दंनो जोंनो दासिमबो 6 शिड्युल टेटनि मार्कशीट एबा सार्टिफिकेटखौ दासिमबो होनाय जायाखै आरो फारसेथिं मा दं जोंहा 1200 प्लास SIU एप्रुभेलनि थाखाय जितु जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ प्रप'जाल हरनाय जादोंमोन स्टेट गभर्नमेन्टनिसिम बेखौबो जोङो प्रप'जालखौ जोंहा एक्सेप्ट खालामबाय बा एप्रुभ खालामबाय होननानै अलरेडि जोंनि एडुकेशन मिनिस्टार मानगोनां डक्टर रानस पेगुआ फोरमायखाबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया मा दिनैसिम जोंनो मा जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ प्रमद बर' सार बिथाङा जोंनि SIU एप्रुभ जानाय लोगो लोगोनो एसेबो गोबाव खालामाजासिनो जेब्ला एप्रुभ जागोन अब्लानो जोङो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो साख्रि होनाय जागोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनै सप्ताथाम जालांबाय दिनै बिथाङा फंसेबो खुगा सियाखै जेरावबो मेडियायावबो जेबो मेल मिटिङावबो दिनै टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो बिथाङा दिनै साख्रि होनायनि फंसेबो बाथ्रा बुंफिनाखै आरो जोंहा मोनसे पइन्ट दंबावो जोंनो दाखालिसो बिजनीनि मोनसे जोबोद बुरजा मानसि जानाय गेदारिं जानाय मोनसे मिटिं बिथां जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा 75% टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो अलरेडि साख्रि होखाबाय होननानै बुंदों दा बेवहाय जोङो दुखु मोनदों मोनसे समाव बिथाङा माखासे मोजां बाथ्राखौ बुंदोंमोन हारिनि जौगानायनि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन दिनै इडुकेशननि बाथ्राखौ बाद दोननानै गुबुन बिथाङा डिपार्टमेन्टनि सायावबो माखासे बाथ्रा बुंबोदोंमोन दिनै मा जाखो 75%खौ बिथाङा मा डाटाखौ लानानै माबे बिथिंजों बुंखो जों हमना मोनासै जोंहा डाटा दङ दिनैसिम 2019 निफ्राय 2023 सिम जोंनि गेजेराव बिटिसिनि सिङाव टटेल 19,000 प्लास केन्डिडेटफोरा टेट क्वालिफाइड जानानै दं दा 19,000 प्लास केन्डिडेटफोरा टेट क्वालिफाइड जानानै दङब्ला बेवहाय 1,000 केन्डिडेटफोराबो दिनै एपइन्टेड जानो हायाखै अब्ला बिथांनि 75% होननाया टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनि जितु नाम्बार्स बेखौ नायनानै जोङो गोरोबनाय नुनो मोनाखै आरो बेयो टटेलि फल्स स्टेटमेन्ट आरो फारसेथिं नायोब्ला जोंहा मा जोंनि बिटिआर ओनसोलाव बर' मिडियाम एसामिस मिडियाम जिखियानो जाया मानो जोंनि गेजेराव गोबां भेकेन्सि पस्ट जानानै दं दिनै बिथाङानो बुंदों 1200 प्लास SIU एप्रुभेलनि थाखाय प्रप'जाला मोनबाय बा दैथायहरदोंमोन दिनैथ' मोनबाय दा 1200 प्लास भेकेन्सिनि अनगायैबो जोंनि एसोसिएशना मोनसे समाव 2022आव जोङो RTI होनानै दोननाय जादोंमोन आरो बेनि रिपर्टफोरा जोंनियाव दंसै दा जोंहा मोनसे डिस्ट्रिक्टआवनो क'क्राझार बायदि डिस्ट्रिक्टआव 700 प्लास जोंहा मा दङ भेकेन्सि पस्ट दं प्राइमारि आपार प्राइमारियाव हाई स्कुल हायार सेकेन्डारिनि बाथ्राखौथ' जोङो बुंथ'ला आरो थिग बेबायदिनो बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो 700 प्लास आरो बिदिनो दं अदालगुरि चिरां डिस्ट्रिक्ट अब्ला जोङो मा 2000नि बारा जोंनाव भेकेन्सि पस्टफोर दं अब्ला 2000 भेकेन्सि पस्ट थानायाव दिनै 1000बो पस्टआ फिलआप जायाखै एबा एपइन्टेड खालामनाय जायाखै अब्ला बिथांनि 75 होननायनि बाथ्राया बहा थांखो जोंथ' गोबां दुखु मोनदों बिथां सासे हारि अनफावरि सासे जेखौबो मिन्थिग्रा सासे लिडारा बेबायदि हकस्मात बेबायदि बाथ्रा बुंनो हानायाव जों सोमखिखांदों जोंनि एसोसिएशननि मानसिफोरा माब्ला 75% होखो बिथाङा मानो एसेबां नंखाय बाथ्रा बुंखो जों हकस्मात सोमखिखांदों मानोना बिथाङा मिथिखागौ जोंनि गेजेराव 99नि सानैसो टिचारफोरखौ बिथाङा गेजेर खेबनै खेबथाम जाबाय साख्रि होबाय थादों आरो माखासे अनारि खाथिनायफोरनोबो बिथाङा साख्रि होदों नाथाय टेट क्वालिफाइड केन्डिडेट होननानै बुंदों बिथाङा टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो दिनैसिम बिथाङा 2012नि उनाव सासेबो कन्ट्रेक्चुवेलानो जा SSAनो जा रेगुलारानो जा बिथाङा एलिमेन्टारि लेभेलाव साख्रि होनो हायाखै बिथाङाथ' दिनै बिटिआर सरकाराव फैनाया मा जाखो 3 इयार्स जालांबाय जोङो जोंनि बर' रायजो राजाफोरा मा सानदोंमोन
थांनाय जोंनि BSc एकर्ड BTC एकर्ड बैफोर एकर्डफोरजों जोंनि गांनाय उखैनाय दुखु दाहाफोरा सुंख' जाजोबाखै होननानै बुंबोबाय थादोंमोन बिथाङा मोनसे समाव स्टुडेन्ट लिडार खालामनाय समाव आरो बैफोर जोंनि दुखु दाहा माखासे जोंनि नांगौ दाबिफोरखौ लानानैनो जोङो मोनसे आलादा रायजो बिबोबाय थादोंमोन आरो फैयै फैयै जोंहा मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा थार्ड एकर्ड जानानै फैदोंमोन आरो बे थार्ड एकर्डआ जोंना मा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR एकर्ड आरो जोंनि रायजो राजाफोरा सानदोंमोन बे थार्ड एकर्डनि गेजेरजों जोंनि गांनाय उखैनाय गासिबो जेंना जेथोफोरा स्कुलनि जेंना आबादारिनि जेंना गासिबो जेंनाफोरानो मा सल्भ जासिगोन लाइमोनफोरनि जेंना जिखि जाया समाजारि जेंनाफोरा जोंहा बे थार्ड एकर्डनि गेजेरजों गाहामैनो मावफुं जासिगोन जोंनि गेजेराव सोलायनाय फैसिगोन होननानै जों दुखुथिया बर' रायजो राजाफोरा मोनसे गाव गावखौनो मोनसे सेफटि जनाव फैनो हाबाय बा मोजां अबस्थायाव फैनो हाबाय होननानै फिल खालामदोंमोन नाथाय दिनै जों मा नुखो 3 इयार्स जालांबाय एकर्ड जानाया आरो जाय एकर्ड जानायनि उनाव जाय मानसिया डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुङोमोन जाय मानसिया हारि जौगानायनि बाथ्रा बुङोमोन बिथां मानसिखौनो जोङो फोथायनानै जोंनि रायजो राजाफोरा मा खालामदों एसेबां गेदेर मानदान्दा गोनां मोनसे BTRनि बा BTCनि चिफ बे पजिशनखौ बिथांनो जोङो भट थुनानै बिथांनो होनाय जाबाय सियारखौ बिथाङा दिनै फारि फारि मावलांनांसिगौमोन नाथाय बिथाङा 3 इयार्स जालांबाय 3 इयार्सआव जोंनो मोनसेबो डिपार्टमेन्टआव मा खालामखो साख्रि होनो हायासै बहाबा मोनफा मोननै होखुमानायखौ जोङो बुंनो थाङा बा होनो हानायखौ जों बुंनो थाङा दिनै जोंनो रोखा रोखा बुंनांगौ मा डिपार्टमेन्टआव जोंनो मा साख्रि होखो गुबुन डिपार्टमेन्टखौथ' जों बुंनो थांला एडुकेसन डिपार्टमेन्टआव मा मावखो दिनै जोंहा प्राइमारि लेभेलाव ओरैबायदि दुखुथिया जानानै थांदों थांनाय साननै सिगाङाव जोंनि मानगोनां एडुकेसन मिनिस्टार डक्टर रनेश पेगुआ जोंनि गेजेराव मोनसे एनाउन्स खालामनानै होदों आसामाव फिन खेबसेबाव माखासे स्कुलफोरखौ एमालगेमेसन एबा माखासे स्कुलखौ बन्द खालामनाय जासिगोन होननानै गंनैजों गंसे खालामनाय जासिगोन बेनि ओंथिया बेनो माने गंनैजों गंसे खालामनाय माने मा गंसे थैनाय दा अब्ला बे बाथ्राया जोंनि नन BTR एबा नन BTCनि खोथाखौल' बुंनाय जायाखै बेवहाय अल आसाम होनना बुंदों आरो बिथाङा अलरेडि लिस्टखौ फोसावबाय बाक्सा उदालगुरि चिरां आरो क'क्राझार बेवहायनो मेक्सिमाम नाम्बारनि स्कुलफोरा प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारि लेभेलसिम मेक्सिमाम स्कुलफोरानो जोंनि BTCनिफ्रायसो थैनो थांगासिनो दं जेराव 0 to 30 इनरलमेन्ट थानाय बिल' 30 इनरलमेन्ट थानाय स्कुलफोरा जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरानो बांसिन आरो जोंनि बर' मिडियाम स्कुलफोराव मानो थाखाय 0 to 30 माने 30 बिल' इनरलमेन्ट जाखो बेनि जाहोनखौ जोङो थारैनो मिथिखायो जोंहा 2012 निफ्राय दिनैसिम प्राइमारि लेभेलाव सासेबो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो रिक्रुटमेन्ट होनाय जायाखै आरो माखासे स्कुलफोरा सिंगल टिचार सोरबा सानै टिचार बेफोरो रिटायार जायै दिनै 0 टिचारनि अबस्थायाव फैदों आरो जायनि जाहोनाव पेरेन्टसफोरा बा स्टुडेन्टसफोरा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनो सिमां मिजिं दंब्लाबो बिथांमोना दिनै गभर्नमेन्टनिफ्राय खाबु मोनैयाव बिथांमोना गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय जानगाराव थानानै प्राइभेट स्कुलफोराव होनांगौ जादों आरो खायफाया मा फरायनायनिफ्राय जानगार जानांदों सोरबाया मा खालामदों उन्दै बैसोआवनो गुबुन रायजोआव दिल्लीयाव बेंगालराव मुम्बाइआव दिनै खामानि मावहैनायखौ नुदों आरो खायफाया मा खालामदों गावसोरनि गोरिब न'खर दुखुथिया फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय बिमा बिफाजों मा खालामनो गोनां जादों हाग्रायाव बन दानफानो थांनो गोनां जादों उन्दै बैसोआवनो ना बोनानै जाग्राया मा खालामदों स्कुलाव थांनाय समखौ गारनानै बिथाङा बिमा बिफाजों मा खालामनो गोनां जादों ना बोफानो थांनो गोनां जादों फोथाराव माइ खामला हानो थांनो गोनां जादों आलि खोहैनो गोनां जादों दिनै जाय गथ'फोरा सोलोंथाइ लानायनिसो सममोन बिथांमोना बे बैसोआवनो दिनै एसेबां दुखुनांथावै फरायनायखौ गारनानै गोजौ सोलोंथाइ लानायनि सिमां मिजिंखौ सेफायनानै बिथांमोना खामानियावसो मुखुब जानो गोनां जादों बिथाङा गावनि जिथु इलेक्शन केम्पेइन सम मानगोनां सार नोंथांखौ जों खावलायो नोंथाङा इलेक्शन केम्पेइनाव मेनिफेस्ट'आव माखासे बाथ्रा लिरदोंमोन जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायफुनाय बा फरायनायखौ दोनथ'नानै जायफोरा गेजेर बैसो जाबाय फरायनाय जोबथ'बाय बिथांमोननो माखासे स्किल ट्रेनिं होनाय जागोन गभर्नमेन्ट जब होनो हायाबाबो बिथांमोननो माखासे दाउ अमा मोसौ फिसिनायनि ट्रेनिं होनानै बिथांमोननो संस्थापन होनायनि बाथ्रा बुंदोंमोन VCDC लेभेलाव ब्लक लेभेलाव ट्रेनिं सेन्टार खुलिनानै बिथांमोननो ट्रेनिं जगायनानै होगोन दाउ अमा जगायनानै होगोन होननानै बुंदोंमोन
नाथाय जोङो 3 इयार्स जालांबाय दिनै 3 इयार्स कमप्लिट जाबाय जोङो जेरावबो ट्रेनिंबो होनाय नङासै आरो सासेबो न'खरनो दिनै जोङो जोंनि कक्लाबारि समस्तियाव जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि नै कक्लाबारि समस्तियाव सासेबो न'खरा दिनै दाउ मासे मासेबो मोननो थाङासै दुखुनांथाव बाथ्रायासो बेसो जों बैफोर बिथिंखौ बुंनो थांला इडुकेसन डिपार्टमेन्टआव जोंखौ बेबायदि सोलोंथाइ लानायनिफ्राय जाहाथे गोरिब गुन्द्राया मोजां सोलोंथाइखौ मोनो गोरिब गुन्द्राया दिनै प्राइभेट स्कुलाव फोरोंहोनो हाया प्राइभेट स्कुलाव फरायनाय माने मा बिथाङा दानसेयावनो 500 600 1000 थाखा टिउसन फिस होनाय बिजाबखौबो बायनांगोन ड्रेसखौबो बायनांगोन फारसेनिफ्राय बायनानै दिनै जोंनि गोरिब गुन्द्रा आइ आफाया गामि सिंनि रोजा रोजा थानाय बर' गामिफोरा प्राइभेट स्कुलाव फरायहोनो हाया मानोना बिथांमोननि फाइनान्सियेल कन्डिशना बिथांमोनखौ बिदि थिना जोंनो बेखायनो मा गभर्नमेन्ट स्कुलखौ फोथांना लाखिनायनि गोनांथि दं गभर्नमेन्ट स्कुलफोराव जोंनो फोरोंगिरि थिसननायनि गोनांथि दं दिनै खाफा खानै मानसिया टाउनाव ओंखारलांबाय एसे मोजां अबस्थायाव फैबाय नाथाय जोंनि बर' गामिफोराव साबेसे मानसिया साख्रि मोनो 80% मानसियानो गोरिब 80% मानसियानो गभर्नमेन्ट स्कुलखौ सिमां नुनानै थायो मोजां टिचार फैगोन नामा माबा फैगोन नामा साननानै नाथाय जोंनि टिचारफोरा मा माखासेफोरा एजेड जालांबाय बैसोआ बारग'लांबाय बिथांमोननि सिखायनाया दिनै लोरबां जालांबाय फारसेथिं गोदान टिचार मोनैयाव स्कुलनि अबस्थाया गाज्रि जालांबाय जानो हागौ जोंनि गोदान यां टेट क्वालिफाइड हाई एडुकेसन लानाय क्वालिफाइड केन्डिडेटफोरा दिनै गभर्नमेन्ट स्कुलफोराव प्राइमारि बा आपार प्राइमारि स्कुलफोराव बिथांमोना एपइन्टेड जानो हायोबा थारैनो क्वालिटि एडुकेसनखौ मोननो हागोन आरो जोंनि स्कुलफोरा जुदि बेबायदि गोदान टिचार मोननानै स्टुडेन्टफोरा आरो बे गोदान टिचारजों क्वालिटि एडुकेसनखौ फोरोंजानो मोनोबा निश्चय जोंनि गभर्नमेन्ट स्कुला बेबायदि अबस्थायाव फैनाय नङामोन 30 बिल' स्टुडेन्ट जानाय नङामोन एनरलमेन्टआ जोंना मोजाङैनो थागौमोन आरो जोंनो गभर्नमेन्टआ माखासे बुस्थु जगायनाय जेराव गभर्नमेन्ट स्कुलफोरा जोंनो मा जगायो फ्रि बेग रानो मिड डे मिल होयो फ्रि ड्रेस होयो फ्रि बिजाब होयो नाथाय दिनै बेफोर जोंनो सुबिदाखौ होनायखौ जोङो मोनागारानो मा खालामनो गोनां जादों गभर्नमेन्ट स्कुलाव बेफोरखौ बायनानैसो फरायनो गोनां जादों जोंनि बिमा बिफाफोरा बेबायदि बायनानै दिनै फरायहोनो हायाबाबो माखासे गोरिब थाखोनि मानसिफोराबो प्राइभेट स्कुलाव फरायनायखौ जों नुनो मोनदों गावनि गथ'नि इयुनखौ नायनानै आरो माखासेफोरा मा खालामदों गावनि गथ' गथायखौ फरायहोनो थाखाय दिनै अबस्था गैयैयाव न'खर गारनानै दिल्ली बेंगालर मुम्बाइआव कम्पानियाव खामानि मावनानै गावनि 2 3 गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलाव फरायहोनो नाजादों मासावनो 1000 2000 फैसा होनानै 3 गाहाम गथ'खौ बिथांमोना प्राइभेट स्कुलाव फरायदों जेराव बिथांनि मान्थलि खरसा जायो 10,000 20,000 सासेल' इनकाम खालामो बिमाया इनकाम खालामनाया फिसा 2 3 इनकाम खालामनाया सासेल' इनकाम खालामनाया बहा थोनो जोंनि बर' न'खरफोरा बोरै जौगानो फाइनान्सियेलि बोरै साउन्ड जानो जायनि जाहोनाव जोंहा माखासे समाजारि जेंनाबो नुजाथिदों न'खर गारनानै फिसाया गुबुनाव थाखा खामायनो थांबाय गथ' गथायखौ मोजाङै गाइड होनो हाला बिमायाबो हारसिं फोरोंनो हाला गाइड होनो हाला गथ'फोरा माखासे समाजारि गाज्रि जाथायजों मोगा मोगि जानानै दिनै माखासे जोंहा मा जादों उन्दै बैसोआवनो फरायनायफोरा आद्रा ससा जानायखौ नुनो मोनदों आरो माखासे बिमा बिफानि गेजेरावबो जमा थालायनो मोनैयाव अनलायनानै सासेया सासेखौ हेफाजाब होलायनाय गैयैयाव दिनै मा जानो मोनदों जोंहा बर' समाजाव मोनसे दुखुगोनांथाव जाथाया सोमजिबाय थादों जेराव सोरनिबा बिसिया सोरखौबा लाना खारदों सोरनिबा फिसाया सोरनिबा बिसिखौ लाना खारदों बेफोरो मानो जादों जोंनि फाइनान्सियेल कन्डिशना मोजां नङा न'खर गारना बेलेगाव थानांगौ जादों गोसोफोरखौ सामलायनो हाया जालांदों जोंनि अबस्थाया जोबोद गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांदों दा बैफोरनि रेसपन्सिबिलिटिया सोरनि आखायाव दङब्ला जानो हागौ बेयो जोंनि मानगोनां जोंनि दानि बिटिसिनि चिफ बिथांनियावबो बे रेसपन्सिबोला दं बेखायनो जों खावलायो सारा जाहाथे बैफोर जोंनि गुदि जेंना बैफोरखौ नायनानै थाबैनो जोंनो एप्रुभेल जानाय जिथु SIO नि प्रप'जेल हरनाय बे एप्रुभ जाबायबा थाबैनो नोंथाङा बुंनाय लेखा एप्रुभेल मोनबानो लगे जों साख्रि होगोन होननाय बाथ्राखौ नोंथाङा दिनै लाखिनांगौ नोंथाङा खुगा बिसिनांगौ जों दाबो नेनानै दं जों रावबो सरकारनि सायाव दुसिनो गोसो गैया नाथाय सारनि फंसेबो जोंनि सायाव मोजां रेसपन्स मोनैयाव जोङो बार दिनै मिडियायाव नुजानो गोनां जादों बाध्यता जादों प्रेस मिट लानो गोनां जादों जोङो खावलायो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोना थाबैनो जोंनि बेबायदि समाजारि जेंनाखौ मावफुंनानै होयो जोंखौथ' माखासे मानसिफोरा सम बुंनो नागिरो नोंसोरो समाजनि मा मावखो दिनै टेट क्वालिफाइड जानायनि थाखाय साख्रिनि थाखाय बेबायदि बिराद बाथ्रा बुंनो रोंदों मादों होननानै बुंबाय थायो नाथाय जोंनि थांखिया बिदि नङा जों बुंफेराखैबो बुङाखैमोनबो
आरो सारा बेखायनो जोंखौ सानोमोन खोमा जोंहा जेबो बाथ्रा बुङैखायनो जोंहा जेबो बुंनो गोनां इसु गैया सिरि सिरि थानायखाय बिदि सानदों जानो हागौ नाथाय जोंनि फंसेबो बाथ्रा बुंबोयिया जोङो बेनि आन्दोआव मा दङ सोरखौबा रेसपेक्ट खालामनाय जों आन्डारस्टेन्डिंआव थानाय बेखौसो जोङो फोरमायो जोंहा सिरि थानायखायनो जेबो बुंनांगौ बिदि नङा जोंहाबो माखासे इसु दं आरो दिनै जों बेखायनो खेबनै खेबथाम मिडियायाव फैनो गोनां जादों आरो दिनै जोंनि एसोसिएशना नोंथांमोना बेबायदि जोंनि होस्रि खावनानै बुंनायखौ खोनायाब्ला जोंनि बेबायदि गुरै रावजों बुंनायखौ खोनायाब्ला माखासे हाबाफारि लानो गोनां जागोन अब्ला जोंहा मा जागोन जोंनि एसोसिएशननिफ्रायनो आं नङा सोरबाया गोबां गोरा गोरा रावजों बुंनांगौ जागोन अब्ला साराबो जोंखौ मा बुंगोन दुखु मोनगोन नोंथाङाबो दुखु मोनगोन ओंखायनो जोङो बेबायदि गाज्रि बुंनो लुबैयाखै सारा जाहाथे जोंनि जिथु दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनाय बेखौ सारा जोंनो जाफुंसार खालामो जोंनि दाबिखौ जाफुंसार खालामो बेखौ बुंबाय आं जोबनायथिं मोननैसो डाटाखौ बुंनो सानदों जोंहा आसाम गभर्नमेन्टआ नैबे फैनो गोनां जिथु मे अक्ट'बराव जिथु फार्स्ट उइकआवनो बिथांमोना एडभार्टाइज होनो थांगासिनो दं प्राइमारि लेभेलनिफ्राय हायार सेकेन्डारि लेभेलसिम 15,000 प्लास पस्ट बेवहायबो जोंहा मा जागोन नन बिटिआरनि माखासे स्कुलफोरा फैगोन जेराव लखिमपुर धेमाजि सनितपुर बेवहायबो माखासे बर' मिडियाम दं बेवहायबो माखासे टेट क्वालिफाइड बिजाथिफोर दं बिथांमोनाबो दिनै बेखौ आसा खालामनानै दोनदों नाथाय पस्टआनो मा फैगोन जोंनि आखायाव मात्र 10ता 20ताल' फैगोन बर' मिडियामनि थाखाय अब्ला जोंनि समस्याया मा जागोन दिनै लखिमपुर सनितपुर धेमाजि बेफोराव माखासे स्कुलफोरा नै एमालगेमेसन खालामनायनि लिस्ट आउट जादों माखासे 11,368 स्कुलफोरनि गेजेराव बैफोर डिस्ट्रिक्टनिफ्रायबो माखासेया लिस्टआव गोलैफादों अब्ला जोंनि स्कुलफोरनि कन्डिशना मा जागोन थारैनो जोंनि इडुकेसन मोननो हानाय जोंनि इयुन फरायसाफोरनि इडुकेसन मोननो हानाय बेयो जोबोद दुखु गोनां जानो थांगासिनो दं बेखायनो जों गले गले खावलायदों जाहाथे जोंनि इसुखौ सारा हारिनि मोनसे इसु साननानै नाजावनानै लायो आरो थाबैनो मावफुंनानै होयो।